गिबियाव जों बयबो नैबे गाहायाव थानाय भिडिअखौ मोजाङै नायनानै लादो। Really? Disgusting. Why? Any girl with any decency would never walk in straight with them on. But they might wear one of the... Disgusting. Why? Well, I don't know. It's really disgusting. I wouldn't wear one. Just gimmick, and I don't think any girl in their right mind I would. don't think any decent girl would wear one. लोगोफोर बे भिडिअनि ओंथिखौ जोङो एसे उनावहाय सावरायनोसै। इन्डियायाव मास मोनसे सिगां मोनसे इउटिउब शो इन्डिया's Got Talent बिनि दावराव दावसि जाबाय। बेयाव मा जादों, गोबां इउटिउबार्सफोरा पडकास्टारफोरा ज' जानानै जोबोर गाज्रि खोथा एबा राव सावरायलायदों। ओमफ्राय बे भिडिअआ भाइरेल जादों। बिनि हेंथायै गोबां मानसिया खोथा बुंदों। ओमफ्राय दा बे श'नि एगेन्स्टैहाय ओमफ्राय सानैसो इउटिउबार्सफोरनि नामैहाय केसबो खालामनाय जाबाय। जोंनि बड'लेण्ड हादाबावबो लांथं जुगा फैफिनबाय। बे मोसानायखौ लानानै दावराव जादोंमोन, बेबो दा सिरि जाबाय। दा लोगोफोर, इउटिउबाव एबा फिल्मावबो बे मोननै सिरि जानाय लोगो लोगो बेबायदि गाज्रि खालामग्रा गैला नामा? गोबां दंबावो आरो गाज्रिसिनसो दंबावो। अब्ला बिनि ओंथिया मा? गासैबो रायबाय, केसबो होलायबाय, नाथाय गुबै बाथ्राया रावबो रायज्लाया। गुबै बाथ्राया बेनो जे जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनाव थांगासिनो दङ आरो बेफोरनो मोनफा मोनफा इंगित। जोङो बे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन सहैनायखौ जोंनि मोजांनि थाखाय एबा सुबिदानि थाखाय जों मा मुं दोनदों? फ्रीडम अफ एक्सप्रेसन, डेम'क्रेसि ओमफ्राय लिबार्टि। दा बावैसो जों मोनसे भिडिअ नायदोंमोन। आं आरोबाव बेखौ गाहायाव होबावबाय। बेयाव मा जादों? बिबिसिनि मोनसे पाब्लिक अपिनियन लानाय जादों। दा बिबिसिया मा? बियो वर्ल्डनि नाम्बार 1 निउज चेनेल। बियो इंलेन्डआव बेस। बेयावहाय 1974 बै समाव जोबोद मडार्नाइजेसन जाबायमोन, ड्रेसखौ लानानैबो, भाषा, ओमफ्राय जेनिबो मडार्नाइजेसन जोबोद जादोंमोन। बै समावहाय मोनसे ड्रेसखौ लानानै रिपर्टारा पाब्लिकफोरनाव सोंनाय जादों, बे ड्रेसा माबायदिमोन? मोजाङै नायनानै लादो। बियो मा होनो बेखौ? फ्रन्टलेस एबा ल' काट होनो बेखौ। बेबायदि ड्रेसखौ बै समाव गानफेरामोन, बेखौ देखायनाय जादों। ओमफ्राय जे हिन्जावफोरनाव सोंनाय जादों, महिलाफोरनाव, गासैबो बिनि हेंथायै खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। सोरबा बुंदों बियो जोबोद डिसकास्टिं, लाजिथावना। सोरबाया बुंदों आं माब्लाबाबो बे ड्रेसखौ गाननाय नङा। आरो सोरबाया बुंदों मोजां साननो हनो हानाय सिख्लाफोरा एबा आइजोफोरा रावबो बेबायदि ड्रेसखौ एबा बे ड्रेसखौ गाननाय नङा, ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनाय नङा, बेबायदि खोथा बाहायदों। दा फैयै दिनैहाय 50 इयार्सआनो जाबाय, 2025 जोङो हालादखौ नुनो मोनो। इंलेन्ड आरो आमेरिकायाव बेफोरबायदि गाननाया सादारन, जों जेरावबो नुनो हायो। दा लोगोफोर, बिनि ओंथिया मा? बिनि ओंथियानो जाहैबाय जे जुदि जों माखौबा गले गले नुबाय थायो एबा खोनाबाय थायो, बेफोरनो सादारन जालाङो। गिबियाव जों बयबो बेखौ लाजिगोन एबा जों बेखौ नारगारनां दोनगोन। नाथाय लासैयै जुदि जोङो बेखौ नुबाय थानाय जायो, रायज्लायबाय थानाय जायो, मालायफोरनि सावरायनायाव खोनाबाय थानाय जायो, बेफोरो सादारन जालाङो। जोङो बेफोरखौ नायनो एबा सावरायनो थाखाय जेबो मोना, लाजिनाय जोंनाव फैया। जेब्ला जोंनि भारत हादराव मानगोनां रुंसारि राजिब गान्धी बिथाङा कम्पिउटारखौ इन्ट्रडिउस खालामो, गोबां मानसिफोरा बिनि हेंथायै खोथा बुंदों। माखासेया बुंदों जे बे कम्पिउटार लाबोनाय लोगो लोगो गोबां मानसिफोरा अफिसाव जायफोरा मावो जिरायनानै, बिसोरो गावसोरनि खामानिखौ खोमानानै लानाय जागोन। अब्लाबो राजिब गान्धीया बेखौ इन्ट्रडिउस खालामो। ओमफ्राय बेनि थाखायनो इन्डियाया जोबोद डेभेलप जायो। ओमफ्राय दिनैहाय जोंनि भारत हादरा IT हाब, कल सेन्टारनि थाखाय नाम्बार 1 हादोर जोंनि हादोरा। बेबायदियैनो बुस्थुफोरा लासैयैसो आवगायबाय थायो। बे गाज्रि बुस्थुफोराबो गिबियाव फिसा थेर बेथेर, ओरै एसे हरै एसे गाज्रि जों नुनो मोनगोन। ओमफ्राय लासैयै बेफोरनो गिदिर महर लाहैगोन। ओमफ्राय बेफोर सादारन जानानै थागोन। रावबो बेफोरनि हेंथायै आवाज दिखोनो बोलो मोननाय नङा।
बेफोरनि हेंथायै जुदि सोरबाया बाथ्रा बुङो बेखौ बुंगोन बेहाबो अधिकार दङ बेफोरबायदि बुंगोन ओमफ्राय फिल्मनि मानसिफोरखौ बुङोब्ला जे बेफोरो गाज्रि जाबाय बिसोरो बुंगोन बे फिल्मसो बियो नाटकसो खालि देखायनायल' नाथाय बेफोरो जेब्लायबो मोनसे नङा मोनसे आगान बांसिनाव थांनांगौ नङाब्ला बेफोरबायदि देखायनायफोरा राव बाहायनायफोरा कास्टमार एबा नायग्राफोर गोमालाङो जेरै फार्स्टआवहाय जों नुनो मोनगोन एदावलायनाय सासे बोराया गावनि फिसाजोजों समानखौ जोङो एदावनाय नुयो दखना खुहां मा खुहां खालामनाय जों नुनो मोनगोन गासैबो बेखौ नायगोन आरो रंजागोन नाथाय बेसेबां समाव जोङो बे एखे कमेडिखौ एबा एक्टिंखौ मोजां मोनगोन लासै लासै जोङो नैबे कमेडिखौ बागोन ओमफ्राय जों नायनाय नङा बेखौ बुजिनानै बै दिन्थिग्राफोरा जायफोर फाव खालामदों बिसोरो मा खालामगोन बांसिन गाज्रियावहाय थांनो हास्थायगोन बिसोरो ओमफ्राय बेबायदिनो बिसोरो खालामगोन एबार बिसोर मा खालामगोन एबार बिसोरो बे हिनजावखौ खम ड्रेस गानहोगोन ना ओमफ्राय बेफोरबायदिनो गाज्रिसिन एक्टिं खालामगोन दा जेब्लायबो कास्टमार मोननो थाखाय इनफ्लुएन्स मोननो थाखाय बिसोरो मा खालामगोन मोनसेनिफ्राय मोनसे गाज्रिसिनाव थांगोन बेबायदियैनो फैयै फैयै जोंनि संसारा लन्थं जुग ना लन्थं जुगखौनो मडार्न जुग होननानै जों लाबाय जोंनि बड' समाजाव बेफोरो साधारन जायाखै नाथाय बै लामायाव जों गाखोखाबाय दा बेफोरखौहाय उन्दै गेदेर बोराय बुरै गासैबो नायो दानि उन्दैफोरनि रल मडेलफोरा साइन्टिस्ट इडुकेसनिस्ट इक'नमिस्टफोर नङा बेफोरनि भिडिअफोरखौ जोबोर खम मानसिफोरा नायो खम भिउस नुयो इउटिउबफोरावहाय नाथाय दानि गथ'फोरनि रल मडेलफोरा बै इउटिउबारफोर जायफोरा दुगा मारा खोथा बाहायनानै फेमास जाबाय ओमफ्राय फैसा एसे खामायबाय बेफोरखौ देखायनानै आरोबाव फैसा खामायनो बोलो होदों बेफोरसो दानि गथ'फोरनि रल मडेल जाबाय दा बिनि दायनिगिरिया जों बयबो नायग्राफोर ओमफ्राय क्रिएटर्स इनफ्लुएन्सार्स एबा फिल्म स्टार बेफोर जों गासैबो बिनि दायनिगिरि बोसोर 2021 आवहाय चाइनिज गभर्नमेन्टआ BTS नि हेंथायै एबा CC कालचारनि हेंथायै क्रेकडाउन खालामदों क्रेकडाउन खालामनायनि जाहोना जाहैबाय जे बेफोरखौ नायनानै मास्कुलिनिटिया गोमालांबाय माने हौवाफोरा हौवा बायदि थाला बिसोरो हिनजावफोर बायदि ड्रेसिं खालामबाय हिनजाव जोलै जालांबाय बिसोरनि आखलफोरा बिनि थाखायनो बेखौहाय क्रेकडाउन खालामनाय जादों नाथाय बेफोरबायदि क्रेकडाउना जोङो सायख'नांगौ खालामनांगौ जाया जेखौ जों खालामनांगौ जिखुनु बुस्थु एबा जिखुनु मानसियानो जाया मानो जों बेखौ क्रेकडाउन खालामथारनांगौ अब्लासो बेफोरबायदि आयेना गनायथि मोनो ओमफ्राय आखाइ खब जायो बयजोंबो जेब्ला जोङो सायख'नानै जोङो क्रेकडाउन खालामगोन बेफोरो आयेनफोरा लासै लासैयै रुंसारि जालांगोन इफेक्टिभ जानाय नङा जों नायगिरिफोरा जायफोरा नायो बिसोरो मोजांखौ नायनांगौ फांसनफोराव जोङो जायफोरा भाइरेल जादों गाज्रि भाइरेल जादों बिसोरखौ लिंहरनो नाङा नङाब्ला बियो मोनसे जोबोर गाज्रि मेसेज थांगोन नायगिरिफोरनि गोसोआवहाय सोरबाया साननोबो हागौ जोंबो अब्ला बेफोरबायदिनो खालामनोसै जोंबो फेमास जानोसै फैसाबो खामायनोसै मान आरो सन्मानबो मोननोसै थिग बिदिनो जायफोरा देखायो कन्टेन्ट क्रिएटर्स इनफ्लुएन्सार्स एबा फिल्म फिसा फिसा एबा गिदिरबो गायो बिसोरबो जोंहाबो समाज दं ओमफ्राय बे समाजखौ दानायाव जोंहाबो बिहोमा दं होननानै साननानै लानांगौ ओमफ्राय मोजांखौसो दिन्थिनांगौ खालि फैसानि उनावल' सानोब्ला जों माबोरै फैसा खामायनो हागोन बेखौल' सानोब्ला गोसोआव मा फैयो बेखौनो दिन्थिनो लागोन जों बयबो ज' फैनानै जों माबायदि लुबैदों माबायदि समाजखौ जों लुबैदों जों बेखौ दाबो दानां लाफिननो हायो लेट जायाखै बेनिखायनो फै जों बयबो साबसिनखौ हास्थायनि आरो साबसिनखौ खालामनि लेट्स चुज बेटार लेट्स डु बेटार